बे तामुलपुर कचुबारियाव थांनाय 2, 3 आरो दिनै लास्ट 4 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 67थि जथुम्माया जोङो लाहार फाहार खालामदोंमोन आरो दिनै जोबनानै थांबाय। दिनै जोबथा सानखालि मोनसे जारिमिनारि सान होनजायो जे भारतनि हादोरगिरि गिबिसिन नोगोरारि माने फार्स्ट सिटिजेन अफ इन्डिया जायखौ होनदों बिथाङा बेवहाय फैदों आरो फैनानै गाहाय आलासिनि मासिखौ लाफैदों। बेजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि फार्स्ट लेडि अफ इन्डिया बिथाङाबो फैफादोंमोन आरो आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखीजों लोगोसे 3 गिबि मन्त्रि, सिक्किमनि गिबि मन्त्रि, मेघालयनि गिबि मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि आरो जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरिजों लोगोसे राज्य सभानि एमपि आरो जोंहा बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' आरो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुं फैनानै जोंनि बे जोबथा सानखौ मेहेरगोनां खालामलांबाय। आरो दिनै बेखौ जारिमिनारि होनजायो मानो होनना बुङोबा जोंनि भारतनि हादोरगिरिया जायफोर बाथ्राखौ दिनै बुंलांदों बिथाङा 20 मिनिटसो स्पिच होदों आरो बे 20 मिनिटनि जिथु बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा मोनसे एपिल खालामदों जे मोनसे समाजखौ दावगाहोनोब्ला मोनसे समाजनि राव थुनलाइखौ जौगाहोनोब्ला जोङो खौसे गोजोन नांगौ, समाजा खौसे गोजोन नांगौ। जोङो वार्क कालचारनि खोथाखौ बिथाङा बुंदों, माने माव हारिमुनि खोथाखौ बुंदों। इयं जेनेरेसननि सान्थौ सानस्रिफ्रा मोजां जानांगौ, गोग्गो जानांगौ बे खोथाखौबो बुंदों। आरो दानि दोरोथायारि मुगायाव ग्लबेलाइज मुगायाव जों माबोरै सार्भाइभेल अफ फिटेस्ट माबोरै जोङो माने थांनानै थानो हागोन बे खोथाखौबो बिथाङा बुंदों। आरो मोनसे बिथाङा बाख्नायलांदों जे माने फिसा सा सानजा ओनसोलनि फिसा मोनसे हारिया दिनै माने बिराद गोजौयै दावगालांबाय, रावा 90थि फारियाव हाबबाय। 90थि फारियाव हाबबाबो माखासे मावनांगौ हाबा दङ बिथाङा बेबायदि बुंदों। दा बेनिखायनो आं मोनसे बयखौबो खावलायनो लुबैदों, जोंनि फरायसायानो जा, मेलेमजिबियानो जा, सोलोंथाइगिरियानो जा, समाजनि सानसुमै बिथांमोनानो जा आरो जायफोरनिखि संबाद कर्मि लोगोसे माने सानसुमै बिथांमोनहा जोङो जयै मोनसे हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानोब्ला जोङो जयैनो जोङो मावनांगोन। आरो सोलोंथायानो गुदि। जे हारिनाव सोलोंथाइ गैया, जि समाजाव हारि माने सोलोंथाइनि खुनु जेबो राहा गैया, बे हारिया बेंगुरा नंमारगौ। जोङो दा बर'आ दावगाफुनाय हारि आरो दिनै जोङो जिखिनि जों मोनदों, जिखिनि जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिआर जों मोनदों, बेनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो जों बेखौ सासन खालामनो बा खुंनो थाखाय जोंहा राहा मोनदों। आरो बे गेदेमा हारि दानायनि मोनसे सिमां दंमोन, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु गेरेमसा हारि दानायनि सिमां, बेखौ जोङो फुरायै आबुङै दाफुंनो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो दिनै सासे गेदेमा सुबुङा फैनानै बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बाथ्राखौ बिथाङा जारिमिननि खोथा बुंदों, सोलोंथाइनि खोथा बुंदों आरो बिथाङा हारिमुनि खोथा बुंदों। जे हारिमु सोलोंथाइनि बागै अनगायै गुबुन बिथिंजों मोनसे हारिखौ गेरेमसा खालामनो हाया। जे हारिमुवा नांथारगोन, सोलोंथाइया नांथारगोन आरो बे सोलोंथाइ आरो हारिमुखौ जौगाहोनोब्ला जोङो गोजोन आरो खौसे नांगौ। दिनै जों जोबोर गोजोननाय मोनदों जे बेबायदि फिसा मोनसे जिल्लायाव बिटिआरनि फिसा गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला बेयाव कचुबारियाव फैनानै माने बिथाङा जिथु मेसेज होलांबाय
बे मेसेजखौ जोंनि बर' हारिफ्रा बावगारनो नाङा आरो बियो इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थागोन आरो आं आसा फारियो जे बर' थुनलाइ आफादा 70 बोसोर बारलांनायनि उनाव जों बे रोखोम सासे गेदेमा सुबुं गोजौ थाखोनि सुबुं लाबोनो हानाया बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथावना मोनसे बेयो खामानि जादों आरो बिनि थाखाय जोंहा बिटिआरनि चिफखौ लानानै आथिखालनि बिटिआर सरकारा जिहेतु बिथाङा प्रमद बर'नि सान्थौ सानस्रि बिथांनि डायनामिज्म बिथांमोननि साननाय बिथांमोननि गोग्गो साननायनि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादा तामुलपुरावनो बे 61थि जथुम्माखौ जानांगौ होननानै जों मदद होदोंमोन आरो दिनै जाफुंसार जाबाय बे सानथामनि हाबाफारिया मोजां थांबाय जोङो अखा बोथोरबाबो दिनै जोङो मोजाङैनो बेखौ खुंफुंनो हालांबाय आरो बियो बर' हारिनि मोनसे जारिमिन जानानै थासिगोन। दा बर' थुनलाइ आफादा खामानि मावलांनो थाखाय मा बिथांखि लागासिनो मा बिथांखि लाना मावलांनो जोङो बिसेसकै जोंहाथ' बर' बिजोंनि जेंना जेंगोनाथ' दंखायो जोङो 1963 मायथाइनिफ्राय जुजियै बर' रावखौ जोङो मोनसे जौगासार माने राव हिसाबै जोङो बेखौ सिगां लांहोनो थाखाय नाजाबोगासिनो दंखायोमोन बर' बिजोंल' नङा दिनै थारमाने बिटिसि सुक्तिनि आधाराव जोङो 80 फारियाव भारतनि संबिजितनि 80 फारियाव सोख'नो हानायाबो जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथावना बे मोनसे जारिमिन आरो बे रावा दिनै बिजोंल' नङा मिडियाम अफ इन्सट्राक्सनल' नङा बियो मोनसे बियो बर' हारिनि मोनसे गनायथि जानाय राव आरो भारतनि मोनसे गनायथि जानाय राव भारतनि मोनसे हारिमायारि राव हिसाबै स्वीकृति मोननाय राव दा जोङो बर' थुनलाइ आफादा माखासे जोङो बिथांखि नाजावदों जोङो इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय दिनै नोंथांमोना मिथिदों जे जोङो हादोरगिरिनि आखाइजों दिनै जों गुगल्स प्रजेक्ट बानायनानै जोङो अनलाइनाव माने जोङो बर' रावखौ डिजिटेलाइज फर्मजों जों दावगाहोनो थाखाय मोनसे एप्स दिनै खुलिबाय आरो बिनि बादैबो जोङो एनकसिस होननाय मोनसे बेसरकारि अनुस्थानजों टाइ आप जानानै जोङो लार्निं एडुकेसन टिचिंनि राहाखौ लादों आरो बिथांमोना दा एप्स खुलिनानै बिथांमोना क्लास 9 आरो 10नि फराय बिजाबखौ सोंथि आरो फिननाय बे मोननैखौ फरायसानि थाखाय सुबिदाखौ खालामनानै होदों आरो जोङो लाइब्रेरि खालामनो सानदों आरो बे लाइब्रेरिया जाफुङोबा जोङो बर' थुनलाइ आफादा आरो लिरगिरि बिथांमोना जेसेबांनोखि बिजाब साफायदों सेबखांदों बेखौ जों लाइब्रेरिनि गेजेरजों जोङो इयं जेनेरेसननो गोदान जोलैनो जोङो होनो हागोन आरो बे स्मार्टफनावनो बेखौ नायनो हागोन सोरबा जुदि बबेबा बिजाबखौ नांगौ जायोबा बिथांमोनहा अनलाइनावनो नायनो हागोन जों बे खामानिखौ मावगासिनो दङ दासिमबो जाफुंसारनो हायाखै जों मावगासिनो दङ आरो माल्टि डिक्सनारि जोङो आसाम सरकारनि जिथुनाखि पाब्लिकेसन बर्ड दं आरो जोंहा एबिलाग दङ आनन्दराम बरुवा आर्ट एन्ड कालचार बेनि गेजेरजों जों माल्टि लेंगुवेज डिक्सनारि खालामनो नाजागासिनो दङ आरो बर' थुनलाइ आफादा 1969 मायथाइयाव 96 मायथाइयाव सेबखांनाय प्रमद चन्द्र ब्रह्मनि जिथु सोदोब बिहुं बे सोदोब बिहुंखौ जों एनलार्ज खालामनानै दानि फरायगिरिफोरनि गेजेराव हगारनो सानदों आरो बिनि बादैबो जोंहा माखासे स्टेन्डार्ड जोङो व्याकरण जायखौनाखि रावखान्थि होननानै बुंदों बे रावखान्थिखौ जोङो मोजाङै खालामनो थाखाय जोंहा माखासे रोंगौसा बिथांमोनखौ जों खावलायदों आरो गुवाहाटी फरायसालियानो जा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटियानो जा बिथांमोननि रोंगौसाफोरखौ लानानै जोङो बे रावखान्थि स्टेन्डार्ड रावखान्थिखौ खालामनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों आरो एसियावनो हिन्दी डाइरेक्टरेटआ माल्टि लेंगुवेज डिक्सनारि बेवहाय बर'आ जायगा मोनबाय आरो नोंथांमोनहा मालाबा फरायनो हागोन बेवहाय गासै 24 रावनि बे माबायाव बर'आ बेवहाय जायगा मोनबाय आरो जोङो ओरैबायदिबो सानबावदों जे जोङो माने दानि
मुगाजों खारफालांनो हानाय बायदि दानि बे यंग जेनेरेसनखौ जोङो माने थुलुंगाथि होनो हानाय बायदि जोङो इनफरमेशन टेक्न'लजि साइन्स एन्ड टेक्न'लजिजों खारफानो हानाय बायदि जोङो माखासे बेसरकारि अनुस्थान आरो एबा सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज नङाबा CSTT टेक्निकेल टार्मिनोलॉजी माने डिपार्टमेन्ट दङ बिथांमोनजों जोङो बर' रावखौ टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै बानायलांनो थाखाय जोंहा माखासे आसनि दं आरो बे आसनिया जाफुङोबा हयथ' जोङो गुबुन रावारिफोर बायदि बेंगलिफोर बायदि असमियाफोर बायदि बा अन्यान्य तामिल लेंगुवेज बायदि बर' रावा मुलुग दरबाराव जायगा मोनगोन आरो भारतनि दरबाराव मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै बियो सिनायथि मोनगोन।